bele hambai chini media rakno norong jotone siwo tini chini YTF ni fifth foundation day omno ruguino chini bubagra bai dagijak जों जत जागाव जे मानसा सुबालानि बगै जों अरो चिनि तागरजला PHC अरो फाइसो पाइका और निजादा पेशेंट होनाय रो तयारो स्टाफ दङ बो जे मानसा किसा फुइट्रो जों बागन बै फाइलेजा तयारो सपाइजाक बले कपाल का हमसं चिन YTF नि सालाति पनि चिन सेन्ट्रल प्रेसिडेन्ट चिन बरमन सुरज तै चिनि कताल MDC एंगमानिया गलो बिनि नेतृत्वनो बिनि नान्दा द लिडरशिप न तिनि जों अ चिन तागरजला फाइ जों अरो फलो बागलाइका गैरो जों पेशेंट को मा सालायका डॉक्टर को सालायका किसु मिसार जे प्रॉब्लम ति जों को सालायका गैयाबो अबनो चिनि जतो चिनि सिगलारो किनो जों फाइसक सालायका चिनि अरो सेंट्रल नि लिडर दङ बरमन राजु तै बुरि मथने दङ प्रेसिडेन्ट जो तै चिनि अरो आम चिनि लिडर दङ बरमन मानिक एम हाइके न जतो चिनि सिगलारो तिनि खास राङै जों जतो जागा चिनि बुबागन दागि मुंबाय कारण तान बगि हले चिनि YTF रक चिनि सिगलारो ओंखा चिनि फानाय चिनि बैकबोन जों चिनि अ बैकबोननो जों इन फ्यूचर जों तेबु कराक जागो जों प्लान थांनांनाय तै सोसाइटी ओ तिनि जों जतो जागोन हेल्प खानिन बगै चिन्ति प्रामथनि जे YTF संगठन जे अर्गेनाइजेशन अबो किन्तु जों आगेबो खाइ फयो तावबो जों रेडी दङ जों जतो जागान थाङि चुबाय दङ जे मानसा जों चुबालाय आमोन जों तिनरो जों ताका जफाय जों सपाय लेखा एबं जों फलोबो बाखबाय थाथार tabuk sak jara je takarjola sakham nok slam jakmani tini chamung nungmung bakmani yagolo visit khaimani bisingtei bob hai matong takarjola sakham nok bom haike cholitung kahamno chini obo building to construction kahamna kano nukha kabo जों बगनो खाइलेखा थांनाय इयारो चिनि बरमना मुख्यमंत्री फाइरो बुदम खाइलेखा अपन चिनो किसे कमिया दंखो जे कमिया अब तावबो जों सोनोग्राफी मेशिन और करिखो जे सोनोग्राफी बेला इम्पोर्टेन्ट कारण कासे सा खामनगो सोनोग्राफी मेशिन करि के कुनो ट्रिटमेंट खाइमिया जतो जगह रेफर खाइमा दं गमनो तै आं अलरेडी असेंबली मुखक हजाक आर चिनि सिपाजल डिस्ट्रिक्ट नि DM सह खाइ अबनो जों कक सालाइजा आर बरंनो जों खेना सिङै दङ बरक ननि गसिजाक जेहेतु हायापनो आं आनि फार्म लेफनो जों जगाव सोनोग्राफी मेशिन नांबे कागे कक रजाक जों बरनाय कारण अरो नुखाते कयेकता जों अरो एमन ताबो तामने साना चिनि अरो पेशेंट तो कम पेशेंट्स एमने तिनि एडमिटेड जों मात्र खरो बुरि मांचु कै ताबो तो किसे पेशेंट्स कम हायापनो जों आशा खाय अरो काहाम चिनि एरिया नि आमसेनि अंगै जों काहाम अरो ट्रिटमेंट चललाय दङ स्टाफ रो कोऑपरेट खाय दङ आत्ता कासे चिनि अरो एक्चुअली हाई सोनोग्राफी मेशिन मानी करिंग मानी कारण बा चिनर तिनी सर्जिकल तापने बनो सर्जरी डॉक्टर करिंग मानी कारण निनी और स्पेशलिस्ट जेता करिंग मानी कारण कंकै जों अब ताव बसों चिनी सब डिविजनल हॉस्पिटल जों ताबो कन्वर्ट खाइमिए गमनति जों कक्ति साइ दङ मोस्ट प्रोबेबली अंगै थांगानो जों चेष्टा खाइ दङ जेसं मानसा दाके दाके बनो सब डिविजनल कासा हॉस्पिटल खानि स्टेटस नन बगै चेष्टा खाइ दङ